बिसोरो देरहासार जाखांनायनि उनाव बिसोर गुबुन हारिनि दिनै मानसिफोरखौसो बिसोरो हाबा खालामो। पिंकि बसुमतारी, जायखौ लानानै ससियेल मिडियाआव बिराद खोथा गोसारगासिनो दं नङा रायजोफोर। लोगोसे नैबे आब'आ बिराद मोजां खोथा बुंलांदों रायजोफोर, नोंसोर नायलांबानो जाबाय। लोगोसे आब' बुंनायखौ मा सानो मोनसे कमेन्ट हरबानो जाबाय। थ' रायजोफोर, नायलांदो आब'आ मा बुंखो नङा होमबा। बिराद मोजां खोथा बुंलांदों आब' आरो नोंसोर कमेन्ट हर रायजोफोर। नैबे बिनानाव पिंकि बसुमतारिया दा जोंनिफ्राय भट बिगासिनो नङा होनबा लोगोफोर? नंगौ, जोङो बर' हिसाबै जोङो भटखौहाय जोङो होलायनांगौ। जोङो बर' फिसाखौहाय जोङो गोजौ लेभेलावहाय जोङो हरनो हायोब्ला जोङो बर'फोरनिनो मोनसे गोग्गाथाव बियो मोनसे जानानैहाय फैयो। नाथाय बिथांमोना जोंनि भटखौ लाखांनायनि उनावहाय, गोजौ लेभेलाव सौहैखांनायनि उनाव बिथांमोना जोंनि भट होनायखौ जेबो ओंथि गैयै बिसोरो खालामो। ओंखायनो जोङो भटखौ होनो गोसो जाब्लाबो जोङो बेखौ सानफिननानैहाय जोङो भटखौहाय जोङो होनो गोसो जाया। आरो सिगां समावबो जोङो भट होनानैहाय गोबांथार साब्रैसो मानसिखौ जोङो गोजौ लेभेलाव जोङो हरखांबाय। बिसोरो जोंनिफ्राय भट लाखांनायनि उनावहाय, बिसोरो देरहासार जाखांनायनि उनाव बिसोर गुबुन हारिनि दिनै मानसिफोरखौसो बिसोरो हाबा खालामो। जोंनि भट होनायखौ जेबो ओंथि गैयै बिसोरो खालामो। दा प्रिथि बसुमतारियाबो बेबायदिनो जागोन खोमा, पिंकि बसुमतारियाबो बेबायदि जागोन खोमा साननानैहाय जोङो भटखौ जोङो होनो गोसो जायाखै। बिथाङा बुंबावदोंखि सोरजों जुलि जायो, सोरजों जुलि जाया बियो आंनि चइस होननानै बिथाङा बुंदों। बिथाङा बुंनांगौमोनखि नोंसोर आंनो भट हो, आं बर'नि हारिखौहाय आङो दिन्थिगोन, बर'नि बेबायदिनो जौगानायखौ आङो लाबोगोन, अन्नानै नोंसोर आङो भटखौ हो होननानै बिथाङा बुंनांगौमोन। जोंबो बुंनो हायो जे भट होनांगौ होनाङा बियो आंनि चइस होननानै जोंबो बुंनानै लानो हायो आरो बिथांनि बुंनाय बायदि। नोंगौ रायजोफोर, आब'नि भिडिअखौ नुबाय नङा? आब'आ बिराद मोजां खोथा बुंलांबाय नङा रायजोफोर, जे जों भटखौ हरनो सानो, नाथाय जोंनि जे सिगांनि जाथायफोर जानानै थांबाय नङा, जों गोबां बर'नि बेफोरबायदि मानसिफोरखौ नङा होमबा सापर्ट खालामदोंमोन। नाथाय सापर्ट खालामनायनि उनाव जों मिथिखागौ मा जादों, बेखौ बुंगुलायनांगौ खोथा गैला नङा रायजोफोर। थ' रायजोफोर, जेरखम पिंकि बसुमतारिया बुंदों नङा होमबा, गावबागाव चइस नङा होमबा, नोंसिनि भट हरनायाबो जोंनि भट हरनायाबो गावबागाव चइस नङा होमबा रायजोफोर। थ' भटखौ हरबानो जाबाय जाय जाय हरनो गोसो, जाय जाय हरनो गोसो गैया माथो बुंबावनो नङा होमबा रायजोफोर। रावखौबोथ' प्रेसार होनो हाया नङा होमबा, गावबागाव गोसो। नंगौ, बेबो मोनसे जोंनि बर' हारिया जौगायोब्ला बेफोरबायदि गोजौ लेभेलाव थाङोबा मोजां। नाथाय गोजौ लेभेलाव जों सापर्ट खालामनानै देरहाहोसेयावबो जों मा मोनखो नङा होमबा रायजोफोर? दिनै गावबागाव निजेनि थाखायल' मावो नङा होमबा, जोंनि बर'नि फारसे नायफिना नङा होमबा। जों गोबांखौनो सापर्ट हरबाय, नाथाय उननि समाव गोजौ लेभेलाव थांनायनि उनाव नङा होमबा एकदम गावसोरखौ मा सानो नङा होमबा, लेभेलानो आलादा जाहैयो नङा होमबा। बर'फोरनि फारसे सानफिना, गुबुन हारिजोंसो बेबायदिनो खारनाय मानाय, बेनि उनाव आलाय सिलाय जालायनाय, जों बेफोरबायदि घटनाखौ नुखांबाय। जायनि थाखाय जोंनि बर' रायजो राजाफ्रा फोथायनो गोब्राब जाबाय नङा होमबा। ओरैनो फोथाया नङा होमबा, नोंसोर बुंबानो जाया नङा होमबा रायजोफोर। जों सिगाङावबो गोबां नुबोखांबाय बेबायदि मालायनि दायखौ नङा होमबा, सिगाङाव जा जाबोबाय। नैबे पिंकि बसुमतारिनि माबाखौ नङा होमबा, जेनेबा सिगाङावथ' जाबोबाय, बेखौ बावगारनानै भट हरदो सोरबा सोरबा बिदि साननो हागौ नङा होमबा रायजोफोर। नाथाय जों बेबो सानो जे नङा होमबा सिगाङाव जे जाबोबाय बेबो बेबायदि जागोन नामा नङा होमबा रायजोफोर। जिखुनु नोंसोर मा सानो कमेन्ट हरदो आरो गोदानबा साबस्क्राइब खालामना गालांदो आरो शेयार खालामदो आरो जाय जाय हरनो गोसो हरदो आरो जाय जाय भट होदो नङा होमबा कमेन्टआव हरबानो जाबाय भट होगोन होननानै, आरो जाय जाय हरा भट हरा होननानै कमेन्टआव हरबानो जाबाय रायजोफोरा। थ' भिडिअखौ नायलांजोबदो रायजोफोरा।